आर'नाइ आरो बड'सानो आंनिफ्राय खुलुमनाय थाहरबाय। दा दिनै जिथु अखमाव जा सृष्टि जादों मुन्द' जनजातीय खालामनायनि बागै बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर दुखुनि गोनां बाथ्रा जादों। मानो होनना बुङोब्ला नंगौ बिसोरो मुन्द' हारिया एसटि खालामनायाव जोंहा जेबो माने बुंनांगौ बाथ्रा गैया। जुदि जोंनि थाखानाय एक्जिस्टिं जिथु माने जोंनि एसटिफोर बे एसटिफोरा जुदि जेबो खहा जायाबा खिन्थु खहा जायालासेनो माबोरै थागोन? दिनै असम सरकारा एसटि प्लेन खालामदों। असम सरकारा दिनै एसटि भेलि खालामदों। दा इन्डियान कनस्टिटिउसनाव एसटि भेलिबो गैया, जेबो गैया, मोनसेयानोल'सो बे एसटियानो जागोन। जोंनि बर'नि अनगायै बा जोंनि दा जितु थाखानाय जितु एसटि बे एसटिखौ जुदि संरैखा जुदि खालामनांगौब्ला बेवहाय एकदम डिफिनिट मोनसे माबाया थाखानांगोन, हरखानांगोन जे उमुक गोदानै जानाय एसटिफोरा उमुक बिफानखौ मोना, ओरैबायदियाव मोना, बेबायदिखौ हरखानांगोन आसाम सरकारा। खिन्थु दाख्लै जितु माने प्रतिवेदन होबाय, मन्थ्रिया जितुनाखि प्रतिवेदन होबाय, बेयावथ' बिनि फारसे रायलायनायनिखौनो जादिया। बेखौ रायलायनायनि जितु बिथिं, बे रायलायनायनि बिथिंखौ लाबोगासिनो। दा जोंनि एबसुआ बुंबाय थादों, जोंनि ट्राइबेल कंग'आ बुंबाय थादों जे जोंनि जितु संरैखा, जोंनि जितु थाखानाय बे थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो माने माबा जाया, खहा जाया। खहा जायाब्ला बेखौ एमेन्डमेन्ट खालामनायाव जोंहा जेबो माने आपत्ति गैया। खिन्थु खहा जाया होननानै माबोरै बुंनो? जिहेतु डिस्टिंक्टलि लिरनाय गैया बेवहाय, खहा जाया होननानैसो बुंनाय जादों। खहा जाया होनना बुंनायनि उनाव गाबोननो जेब्लानाखि एसटि जागोन, एकर्डआव जेब्लानाखि एसटि जाहैगोन, जेब्लानाखि एमेन्डमेन्ट जितिया जागोन, संबिजिदा जेब्लानाखि एमेन्डमेन्ट जागोन, एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगोनो मा जागोन? जोंनि जिखिनि मोननो गोनां एकदम माबानि जानाखि इउपिएससिनि बा बबेबा इन्डियाननि जिखिनि गिदिर गिदिर अफिसार जितु जानो गोनां, बे मोननायाव जोंफोर मोननाय नङा। जोंफोर माने मा जागोन? जोंफोरा माने खहा जागोन। गतिके बे बिथिङाव आं सानो, आंनि मथेबा आं सानो जे बेखौ जोंनि जिखिनि माने ट्राइबेल कंग'आ जिखिनि नाजाबाय थादों, बिथांमोनखौ जोबोर साबायखर होनांगोन। एबसुफोरा जायफोरा नाजाबाय थादों, एबसुखौबो जोबोर साबायखर होनांगोन। लोगोसे जायफोरा दिनैहाय एनडिएआव दङ, एनडिएआव दङ होननानै बुंनाय लोगो लोगोनो मा होनना बुंनाय जादों? बिपिएफआबो दङ, इउपिपिएलआबो दङ, बिजेपिआबो दङ, बिनिफ्राय एजिपिआबो दङ। बे गासैजों ज' लानानैसो एनडिए जादों। एनडिए जाना दिनै संबिधानखौ सोलायबाय थादों। गतिके जोंनि जायफोर माने बिपिएफआव थानाय, इउपिपिएलआव थानाय, बिजेपिआव जायफोर जोंनि सोद्रोमा थानाय, जायफोरा माने एजिपिआव थानाय, बिथांमोना जोंनि जितु संरैखा, बे संरैखानि फारसे नोजोर होनाया मोजां। आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना जोंनि जितु संरैखा माने एक्जिस्टिं जिखिनि माने ट्राइबेलफोर, बे ट्राइबेलफोरनि माबाखौ रैखाखौ खालामनांगौ, बेखौ आं माने खावलायो। गतिके बेखौ खावलायनानै आंनिखौबो खावलायदों जोंनि जाहाथे गासै মানে এক্সিস্টিং যাইফোৰ ট্ৰাইবেল মাহাৰী যিসকলে আমাৰ এক্সিস্টিং ট্ৰাইবেল সেইসকলক মই আহ্বান জনাইছোঁ যাতে আজি ট্ৰাইবেল সংঘই যি ধৰণৰ মানে সিদ্ধান্ত লয়, যেনে ধৰণৰ মানে সিদ্ধান্ত লয়, সেই সিদ্ধান্তত আমাৰ এক্সিস্টিং ট্ৰাইবেলসকলে আমাৰ নিজৰ মানে যিটো মানে পাব লগা যিটো মানে আমাৰ মোন্থাই, আমাৰ পাব লগা যিটো মানে অধিকাৰ, সেই অধিকাৰক আমি ৰক্ষা কৰাৰ কাৰণে সকলো কিন্তু জাগৃত হোৱাটো ভাল, সকলো কোনো ঐক্য হোৱাটো ভাল, সেইটো মই আহ্বান জনাইছোঁ। आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों जिहेतु थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जाया होननानै, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिथाङाथ' बुंदों, शर्मा मानसि बिथाङा, बिथाङा शर्मा मानसि, बबे मोनसेखौ बिथाङा माने खहा जाया, जानाय नङा होननानै बुङाखै, सबखौनो खहा जाया होननानै बुंदों बिथाङा। दिनैहाय हिमन्त बिश्व शर्माया दिनैहाय आमखाया खहा जानाय नङा, तुमा खहा जानाय नङा, खिन्थु बिथांमोना जितु प्रतिवेदन, बे प्रतिवेदनखौनो जों सावराया।
मानो प्रतिबिधानखौ सावरायजा प्रतिबिधानखौथ' सावरायनो कारणे सुबिदाखौ होनांगोन मा जागोन मा जाया माने जों बिथांमोनहाबो जों मोनगोन ना खिन्थु बिथाङा बेफोरखौ खालामाखै केबल बिथाङा सिं खामानिखौ मावगासिनो दोङो दिनैहाय जोंफोरनि ट्राइबेल माबाखौ हारिखौ जेरैबायदि खैफोदाव लांगासिनो दोङो जेरैबायदि जोंनि जितु माबा मा होनना बुङो जोंनि जितु 6 शेड्युल बे 6 शेड्युलखौ जेरैबायदि सिफायनो थाखाय माने नारा नाथा नाजादलाबायदों जेरैबायदि बुद्धि कौशल खालामदों बे कौशलखौ जों खुनु फोथायनो हानाय नङा जिहेतु मोनद' हारिनो जुदि ट्राइबेल बा एसटि होयोब्ला थाखानाय ट्राइबेलफोरा बेसेबां बबे बिथिङाव बांसिन खहा जागोन होनना नै बेनो बाथ्राया बेनो जादों दा खोनासं जे थाखानाय ट्राइबेल होनना बुंनाय लोगोनो जोंनिया माने मा होनना बुङो 7 पइन्ट सामथिं माबा मोनसे जोंहा ट्राइबेलाव मोनखानाय दोङो बे खोनाखौ जोंफोरखौ मोननाय नङा जों बे जिथु साख्रिनि खेथ्रआव बेयाव खहायानो जागोन बे खहायानो जागोन जिखु जोंबो थाखानाय एक्जिस्टिं जितु ट्राइबेलफोरनि थाखानाय बेयाव माने जोंहा खहा जागोन आरो बे खहा जानाय लोगो लोगोनो दिनै जोंफोर APSC जोंनि जितु बर'फोरा जोंनि जितु STफोरा जिखिनि एक्जिस्टिं डाक्टराव फरायनाय महाबा फोरोंगिरि लानाय महाबा माने SDC जानाय बेफोराव जोंफोर मोननाय नङा देखुन बिसोर मोननाय नङा देखुन बे मोनाब्ला जोंहा खहा जाया आरो मानो रोङाब्ला खहा जाखागोन जोंहा बिसोरनो लाजोबगोन ना कारण जोंनि ब्रेनजों आरो बिसोरनि जितु ब्रेन बिसोरनि ब्रेनजों आकाश पाताल जोंहा प्रफिट दोङो दायो जिहेतु बर'निनो बा ट्राइबेलफोरनिनो एसटिनिनो जिहेतु मन्त्रि दङ MLA दङ बा MP दङ बिथांमोना जिहेतु नैबे बेलायाव दासिमबो खुगासिननायखौ नुनो मोनाखै बेनि सायाव मा बुंदों बेखौनो आं बुंदों दहायबो बुंदों जे जायफोरा NDA आव दोङो दिनैहाय अकल माने BPFनिल' नङा BPFनि MP दोङो UPPLनि MP दोङो MPबो दोङो आरो BPFनि मा दोङो MLA दोङो माबायाव MLA दोङो मन्त्रि दोङो अखमाव आरो UPPLनि मन्त्रि दोङो उरखावग्रा ब्रह्म बिथांमोना दोङो बिथांमोना माने मन्त्रि जाहैदों बिथांमोना MLA जादों बिथांमोना दिनै खुगासियाखै मानो खुगासियाखै गावनि गादिनि थाखाय गावनि गादिखौ बिथांमोना मोनदों जेला बेखौ खहा जानो थाखाय गाबोननो होखारगोन बिनि थाखाय बे मात मातिनाय लोगो लोगोनो होखारगोन बिथांमोनखौ बिनि थाखाय गथिखे जोंफोर बुंदों मा जों खावलायदों जे जोंफोर बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना ज' जा आरो बिनि सायाव माने सलुसनखौ लाना फै ट्राइबेल कंग'जों बारे माने सावरायनाय जादों एबसुजों बारे सावरायनाय जादों बे सावरायनायाव बिथांमोना खुगा फंसे मानो सुवाखै खुगाखौ सिना जों बिथांमोनखौ भट होबाय भट होनायनि उनाव बिथांमोना दिनै दल' लोमजानायफोर बायदि बेमार जानायफोर बायदि आंहा डायरिया जादों आंहा माने मा जादों जन्दिस जादों ओरै होननानै बिथांमोना मोनबो बुङालासेनो सिरि लोमजानाय फारि थाबाय थादों गथिखे आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना बुंथों बिथांमोना रायज्लायथों बिथांमोना जोङो ट्राइबेलखौ रैखा खालामथों जिहेतु दायो जिहेतु BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि जिहेतु सरकारा फैनाय लोगो लोगो NOC हरनायखौ लानानै गोबां जिहेतु लाइमोनफोरा खुद्रिसारनायखौ बिथांमोना बुंदों फावथिना होननानै बा राजखान्थि खालामदों होनना बेनि सायाव मा बुंदों बेयावथ' आरो फावथिनायनि बाथ्रा गैया एक्सुवेलि जितु माने माबा समस्या बे समस्याखौ बिथाङा मिथिया नामा हाग्रामाया मिथिगौ मा जे जागोन ट्राइबेल दिनै NOC हरनाय लोगो लोगोनो जितु 6 शेड्युल बे 6 शेड्युलाव ट्राइबेलफोरा दिनैहाय माने माबा कच राजबंशिफोरा जिथुनाखि ST जागोन बे ST जानायफोरा गाबोननो दं मन्त्रि MLA जागोन बिथाङा मा खालामनो नागिरदों माने बिथाङा मा खालामनो नागिरदों बिथाङा बुजिगौ खिन्थु बुजिनानैबो दिनैहाय बुजिनि भाबाव दङ गथिखे आं खावलायदों दै हाग्रामा बिथांखौ खावलायदों जोंफोरथ' बिथांमोना लिडार जिहेतु जायहा माने लिडार जों बिथांमोनखौ मानिनांगोन थेवबो जों खावलायदों आरो खावलायनायनि जाहोना जाबाय मा जाहाथे जोंफोर ST हिसाबै जोंफोर थांनानै थानो हायो ST हिसाबै जों जेबो जाहाथे खहा जाया बिथाङा खिन्थु बुंनायखौ आं जोबोर खोनाबाय थादों जे जोंहा STफ्रा एक्जिस्टिंफ्रा जेबो जाया होननानै जेबो जाया माने बिथाङा मानो बुङाखै बिथाङा मानो बुङाखै बबे दफानि थाखाय बबे दफायाव माने माबा खालामदों बिथांमोना मानो रायज्लायनो होआखै बिथांमोननि MLAफोरखौ मानो माने रायज्लायनो मानो होआखै माबायाव एसेम्ब्लियाव मानो पुटआप खालामनो होआखै रायजोनो प्रकाश खालामना होना होमबानोथ' जोब्बाय खिन्थु बेखौथ' बिथांमोना खालामाखैना NOC हरनायनि बेलायाव मा बुङो NOC बेथ' माने बेखौ दिनैसोल' नङा ना 16 सनावनो बिथांमोना सिगांनो हरदों
बे बुस्थुआ सिगांनो हरदों खिन्थु हरनानै दिनैसिमाव आंखौ दिनै जिहेथु एनअसि हरखाबाय बिथांमोना एनअसिखौ जोंफोर आसलथे बिथांमोना जुदि माने जोंना बे मा होनो राभा मा होनना बुङो बे माबानि कार्बि आंलंनि बिथांमोना एनअसि हराखै बिनिफ्राय डिमा हासाबा माने एनअसि हराखै बिथांमोनाबो एनअसि हरालासिनो थाथ'नांगौमोन मा जायो नायनांगौमोन ना खिन्थु बिथांमोना बेखौ हराखिसै बेखिनि खोब जोंनि थाखाय दुर्भाग्य जानांगौ राजखान्थि लाबोलाबनि थाखायनो दायो सोलिगासिनो नामा दा बिथ' मथा मथि सब जिनिसा दिनैहाय समग्र बे माने एजिपियानो जा बे दिनै माने बिपिएफआनो जा बे एजिपियानो जा इउपिपिएलआनो जा बिजेपियानो जा सब राजनैतिक दा आजिखालि सब राजखान्थिनि मुलाम्फानि थाखायनो गोजावना दोङोब्रा गोजावनानै दोङो राजखान्थिनि अकल राजखान्थिनि मानि थाखायसो माने गोजौलाबाय थादों जों मा बुंनो दा बुंबाथ' दायानो जागोन नङा होमबा सरकारा जिहेतु ट्राइबेल हारिखौ फोजोबस्रांनायनि जिहेतु लामा बेनो आरो आसामनि जिथु ट्राइबेल जोंनि बर' जिथु एक्जिस्टिं जिथु थानाय राभा बेफोरखौ बर'फोराखौ सिगांनि जिथु थानाय मोन 17 जिथु थानाय बे खिनाखौ माने सेफायनो थाखाय बे खिनाखौ गादबनो थाखाय राहा लाबाय थादों दा उपाय गैया बिनि थाखाय खिन्थु बिग्रायनांगोन बेनो आरो खौरां लिडारफोरखौ जोंबो मानिनांगोन जायफोर माने लिडारा दिनै ओंखारबोगोन बेफोरबायदि एसटिनि थाखाय जायफोरा माने नांनानै ओंखारबोगोन बिसोरखौ जोंफोर मदद होनांगोन एबसुखौ जोंफोर मदद होनांगोन ट्राइबेल खौ जों मदद होनांगोन जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा बारे बारे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदो एबसुआ जिहेतु फावथिना बा राजनितिक खालामदो होननानै बुंदो बेनि सायाव मा बुंदों बिथांमोनाथ' देखुन माने जेथिया माबा खालामबाय बे जे मा होनना बुंनाय जादों बिटिएडिनि जिथु माने एकर्ड खालामबाय बिटिएडिनि एकर्डआव एबसुआबो दङमोन बे एबसुआ दोङो हाग्रामाया दोङो बे समाव माने मोनसे पिस कमिटि मोनसे दानाय जादोंमोन बेबो दोङो बिथांमोनानो सिगांनो मावबोबाय दिनै आरो बिथांमोना दिनै एबसुखौ रायबा दिनै माबाखौ रायबा जानाय नङा बिथांमोनानो सोरजि खालामनाय बिथांमोनानो दाबोनाय बिथांमोनानो सृष्टि खालामबोनाय बिथांमोनानो खौसे खामानि मावबोनाय दिनै जोंफोर बिथांमोना दिनै फाराग खालामबालाय जोंलाय मा सोरखौ माने फोथायनो बिथांमोनाथ' एबसुखौ लादोंमोन बेयाव गरेस्वर जाय मा होनदोंमोन गावख्रुबफायदोंमोन जे एनडिएफबिफोरा होमबाना आंनो निजे ससुखिदों माइनि थाखाय मात्र 1 मिनिट ना 2 मिनिटनि थाखाय जोंफोर गावख्रुब जाजाबोबाय बेयावथ' बिभिन्न बे समाव माने एबसुनि मानसिफोरखौ मेडिकेलाव लांनाया जोंनो दङमोन ना एनडिएफबिनि माबा बिएलटिनि समाव होमबाना बिएलटिआ एबसुजों एखे दङमोन हांसो गंसेयावनो जाद्लायलायोमोन बिथांमोना दिनै आंखौ एबसुखौ आरो माने माबा खालामदों होनना बुंब्ला मा मोनगोन एबसुजोंनो एखे लोगो बिसोर दिनै एबसुजोंनो मावनानै बिसोर बिटिएडि लाना फैबाय बिनि उनावसो माने राजनैतिकनि जिथु बान्धन राजनैतिक बान्धननिफ्राय बे मेयर पार्कआव राजनैतिकनि मेयर पार्कआव गिदिंनानै पाक चक्रआव मा जादों बिथांमोनासो मिथिलायगोन खिन्थु जोंथ' बिथांमोनखौ एखे खांसियावनो ओंखाम जानाय नुबोदों ना